Gumay haba san huna buri mende. Juli जानांगौ जरा जानांगौ मानसिया जरा संसाराव जरा नङाब्लानो संसारानो जाया ए सेंग्रा सिख्लाफोर जामाय जमोन बियायमोन नोंसोरखौबो बुंदों आं मा होनो बे थांनानै थानाय समावनो बांद्राय गावनि बैसोखौ बांद्राय राहोनानै दाला दे मोजां साबायना लानिया नोंनियाथ' लाखियाव एकदम ओंखारबाय नालाय Oi, Dada. Oi. Hai. Coba na. Gumay haba san huna buri mende. Sengsarai namai bahang robi thade namai basan. Anai hayun. Hayun. Haba ya satu. Oi, kita naik ni kita kumangas ni, ni saya nak kena. Baik ni ya, baik ni apa kumade. Baik cing pun ni, bifong perak, bifong baik perak ni. Mana dia apa na? Sila kalau enti. Apa ni tu sana? Lama ni nanya. Oi, haba san punya botang nak gitu. Alasan thang lain siar na, bila kau thang lain siar, guys men. Ini dah apa ya termane? Ibarat sing mana spesial jaga thang naik dar na, zaman zaman biaya men, banyak itu tua. Apa ni bisa kaya? Hai. Naik je thang keren saya guys men, thang mana naik thang baik ada. Kau boleh juga kan? Naik guys men gari gak kebaik dari je thang nasi er na, gumi ya gari soleh biar ni, gumi kenulah ini, gumi ya. Gumi ya gari soleh biar dari je gak kebaik ni thang sini tu lu. Hai. Musada insan. Hai. Oke. Ini musada. Din ni murau din ni sebi bokol lagi mende guys men. Nih, tuh keluar topi pernah berin ke? Topi apa tang kenungnya lagi? Berin naik terde, berin naik kerana beti. Din se kami opet lagi zaman ni, din se lagi membaik bokol ban, man ke bokol ni mana naik man chen se lagi zaman tak biasa. Hey guys men, ang ni jenam zaga opet dia rana din ni. Oमफ्राय आंनि जोनोम जायगाया सोलायजोबना थाबाय आंनो सिनायला दा अबेखि मा दंमोन आं मिथिला आरोना ओरैनो लामाखौ ससे क्लिप देखायबाय आं नोंथांमोननो ओमफ्राय दायो न'नि लामाखौ देखायगोन आरोना ओमफ्राय आं न'खौ देखायनाय जानाय नङा दे अले जामायजों बियायमोन जोंहानि न'आ बिराद बुख्रासो ओंखायनो देखाया आङो ना मा होनो न'आनो काम गैया ओंखायनो देखाया आरोना ओमफ्राय ओरैनो ससेखिनिखौ देखायना होबाय कासा रास्तासो ओइ जोंसार ओइनो लांख्रांगोन साइकेल सलायनाया Ay, akhirnya thai ko zaun dah bu. जोंसार फिथाखौ दाबो गाराखै Bukan menjabunai. इसानिनो साजोननि लाबनाय Sigen dah. ओइ जामायजोमोन बेमोन लामा ससेनिफ्राय पालि पहरि लाजोबना फैबाय नै बेसेबा बुरजा जाजोबबाय जाबोबाय मोन इखि नायनाय नायलाय आरो इसोर गाजाथार आने हाय होनबाय खनसे Ay, kena. ए मिननायखौसो खोनाजोबबाय थांनोनिखौ Kena angep. Angkam. गामि बारबाय आरो ना गाइस मोननै गामियाव मोनफैदोंमोन जोङो ओइ खानायाबो डिस्टार्ब सोरबा गाबबाय दानियाबा मा होनदोंलै कुनालालाय दसेनो बुरजा जाबोजोब्बाय मानसिफ्रा Hey, namanya. Bisa ganti. Di New York tidak.
건드리지네. जुलि जानांगौ जरा जानांगौ मानसिया जरा संसाराव जरा नङाब्लानो संसारानो जाया ओइ जामायजोमोन बियायमोन सोरनिखि बेसरा बिबार बारनानै फिथाइ थाइजोबबाय बिबारा सिरिजोबबाय अननानै खिन्थाहरदो नै जोंनिखि आरो दासो बिबार बारफुगासिनो फिथाइबो थाइफुगासिनो नै नोंथांमोननो बेफोरखौनो देखायनो होननानै फैलायबाय आङो फोथार बारियाव नै ओरैबायदि माने बारफुनाय टाइमाव एसेबां समायना नुयो आरोना नै जि मोजां नुखादो आयौ आयौ नै नायदो दिनै बारा सान्दुंबो गैया अखाबो गैया खोमैलुलुसो जादों आरोना बिराद मोजां नै गासिमोन जोंहानाव बुथुवाया जि साफा साफा रज'दों नै ओरैबायदि माने बुथुवा दङ इथिंजाय ओमफ्राय आङो देखायाखै आरोना नोंथांमोननो मालाबा देखायसिगोन होननानै ओमफ्राय नै ओरैबायदि दोङो आरोना बुथुवाया बे फंसे बाथ्राया थार मारलै ना जामायजोमोन बियायमोन आसलते गुबुन रावनिबो खोथा खोनासंनानै लाब गैमारालै ना माने मालाय बुंनाय खोथाफोरखौ खोनासंबाथाय मेलेमासो खलथायासो गुदुं जाजोबो माने नोंथांमोनाबो बेफोरबायदि खालामबाना जेबो टेनसन होननायानो थानाय नङा आरोना माने नोंखौ सोरबा बखिनायखौ नों बे फारसे खोमाजों सोबाय नों बे फारसे खोमाजों थम्लेट गहोफिन आरोना होमबानो नोङो खुसियाव थाबाय थानो हागोन माने रावनिबो खोथा बुंनायफोरखौ टेनसन लानो नाङालै आंथ' टेनसन लाथारालै जामायजोमोन बियायमोन नोंथांमोना सोरबा मिथिखागौ खोमा आंखो जेनेबा जेबो टेनसन लाया होननानै ओमफ्राय सोरबा बुंहरखाबायानो थायो आरोना आंखौ माने टेनसन लानाङा आं लाखायाबोलै जामायजोमोन बियायमोन ओमफ्राय मालाबा बोरैबा गोसोआव नांद्रायनाय खोथाफोर बुंना होबा एसे टेनसन लानो गोनां जायोहाय मिसाखौलाय मा बुंनो आरोना जामायजोमोन बियायमोन मानसि जिबन जेब्ला एसे एनैखौनो गाज्रि मोनलाबायो एसे एनैखौनो एना एनि जालाबायो नङा होमबा मानसि जिबना बिदिनोखा माने मानसि जिबनाल' नङालै दाउफोराबो बावसो आदार सेलायलायबा बोरै खेबलायलायो नुवाखै नोंसोरो जुनारफोराबो गांसोफोरखौ सेलायलायबा बोरै सौलायलायनो नागिरो मोसौफोरा नङा नंगौब्रा बे मावजिखौनो नाया मानो बेदर दरसे मोनबाय मावजिया माथाम दङ माथामबो जि सेलायलायबाय नांलायलायबाय खुख्ला खुसि खालामलायलायबाय मानसिफोराबो बिदिनो आरोना बिनि थाखायनो माने मोनजाबा मोनजाबाय मोनजायाबा गैया बिनानैबो जानो नाङा रावनावबो ना मा बुंनो माने गोरिब होननानै साननानैबो थानो नाङा गावखौनो गोरिब होननानै सानबा मा जायो मिथिगोना थैनायजों समान जाना थायोलै मिथिगोना गोरिब होनना सानथारनाङा माने नों जि मोनजादो नों बेखौनो जा मानसिनि जिउआ अरायनि थाखाय नङालै ना जामायजोमोन बियायमोन बिनि थाखायनो थांनानै थानाय समावनो जि लुबैयो बेखौनो मावनांगौ जि जानो गोसो बेखौनो जानांगौ आरोना ओमफ्राय ओइ सेंग्रा सिख्लाफोर जामायजोमोन बियायमोन नोंसोरखौबो बुंदों आं मा होनो बे थांनानै थानाय समावनो बांद्राय गावनि बैसोखौ बांद्राय राहोनानै दाला दै जुलि जानांगौ संसाराव बाला गुदुंखौबो खनसे गानानै नायनांगौ होमबासो मिथियो बांद्राय बैसोफोरखौ राहोनानै ओरैनो हारसिं दाथा आरोना जरा जानांगौ मानसिया जरा संसाराव जरा नङाब्लानो संसारानो जाया मिथिबायना संसार जानायाव जरा होननाय सोदोबा थाखायो बेनि थाखायनो जराखौ सिफायनो नाङा दे जामायजोमोन बियायमोन हारसिं रावबो थानो नाङा दे बे जिउ मोनसेयाव बुंखाबाय आं हले खोनासंना लाखा बेखिनि खोथायावलाय थार नंगौना नङा दे कमेन्टआव खिन्थाहर जामायजोमोन बियायमोन आं मा बुंदों बे बाथ्राया थार नंगौना नङा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला हानाय मानि शेयार खालामना हो लोगोफोर थांनानै थानाय समाव जेसेबां हायो मावनांगौ जेसेबां हायो जानांगौ जेसेबां बुंनो गोसो सोरखौ रायनो गोसो रायनांगौ सोरखौ अननो गोसो अननांगौ दे जामायजोमोन बियायमोन